बिटिआरनि मोनफ्रोमबो बियाबाव बड'लेण्ड CEM काप जोलुर बादायलायनाया BCDC थाखोआव सोलिगासिनो। बड'लेण्ड CEM काप जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोन 40 बियाबनि गासै मोन 420 BCDCफोराव सोलिबाय थानाय बायदिनो बिटिआरनि 30 नं गरेश्वर बियाबनि बेन्दोंआव थानाय बालाबारि BCDCआवबो साननैनि हाबाफारिजों जोलुर बादायलायनाया जानानै थाङो। बालाबारि BCDC थाखोनि बड'लेण्ड CEM काप जोलुर बादायलायनायनि जोबथा गेलेनाया मैया बालाबारि जोलुर हानजा आरो औगुरि जोलुर हानजानि गेजेराव नारा-नाथायै जानानै थाङो। बे जोबथा बादायलायनायाव बालाबारि जोलुर हानजाया औगुरि जोलुर हानजाखौ 3 गल होनानै औगुरि जोलुर हानजाखौ फेजेननानै बियाब थाखोनि जोलुर बादायलायनायाव आवग्रिनो हायो। खुंफुंजानाय BCDC थाखोनि बड'लेण्ड CEM काप जोलुर बादायलायनाया बालाबारि BCDCनि मासिगिरि परेन नार्जारिनि दैदेननायाव मोजाङै मोजां जानानै थाङो। जोबथा बादायलायनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो गरेश्वर ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि देबजित ब्रह्म, गरेश्वर ब्लक TCLCCनि मासिगिरि रमेन बर', तामुलपुर जिल्ला लाइमोन इउपिपिएलनि नेहाथारि खदान बर', गरेश्वर ब्लक इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि उत्पल दैमारी, गरेश्वर ब्लक इउपिपिएलनि नेहाथारि कामिनी कान्त बसुमतारी, विजय बर' आरो बालाबारि BCDCनि सोद्रोमा बालाबारि प्राइमारि इउपिपिएलनि मावथि आरो ओनसोलनि जोलुर अनसायगिरि रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव मोजाङै मोजां जोबनानै थाङो। मैयानिफ्राय जि बड'लेण्ड CEM काप फुटबल टुर्नामेन्ट बियो जानानै दिनै जोबथा माने फाइनाल, बे फाइनाला जानानै थांबाय आरो बेहाय बालाबारि BCDC हिसाबै मोनब्रै टीमा बेहाय बाहागो लादोंमोन आरो बे हिसाबै दिनै माने बालाबारि जथाइ FC आरो भकपुर FC बे मोननैनि गेजेराव माने फाइनाल माने खेला जादोंमोन आरो बे फाइनालाव बालाबारि जथाइ FCआ भकपुर FC खौ 3-0 गोलाव फेजेननानै बिथांमोना चेम्पियन जाबाय बालाबारि BCDC हिसाबै आरो आसा खालामो नैबे बालाबारि जथाइ FCआ जोंना फैबाय थानाय जि माने समष्टि लेभेलाव बे समष्टि लेभेलाव बिथांमोना बाहागो लानायनि लामाया क्लियार जाबाय आरो मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बड'लेण्ड CEM फुटबल टुर्नामेन्ट बियो सारा जोंनि बिटिआरआव मोनफ्रोमबो BCDCआव जानो थांगासिनो दङ आरो सोरबा सोरबा बे BCDCआव बे माने खेलाया जोबनानै थांदों आरो गाबोन BCDC लेभेलनि खेलाफ्रा जोबगोन आरो बेनि उनावनो माने समष्टि लेभेलाव बियो सानब्रै सानबानि गेजेराव सोलिगोन आरो बे समष्टि लेभेला जोबनायनि उनाव जोंहा जिल्ला पर्यायनि जिल्लायाव बियो गेलेहैगोन आरो जिल्लायाव जोबखांनायनि उनाव बियो काउन्सिल लेभेलाव जोंनि BTC काउन्सिल लेभेलाव बियो फाइनाल मोनसे खेला गेलेहैगोन। आसा खालामदों जोङो जोंनि गरेश्वर समष्टिनिफ्राय बेहाय माने जोबथा माने फाइनालखौ गेलेनो मोननायनि जोङो मोनसे मिजिं थिदों आरो बिनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो माने BCDCखौ जोंनि समष्टियाव 10टा BCDCआ बेयाव बाहागो लादों आरो बे 10टा BCDCनि साबसिन माने टिमखौ जोङो जिल्ला पर्यायसिम माने दैथायहरनो हायो आसा खालामदों जिल्लानिफ्राय जोङो जाहाथे माने काउन्सिल लेभेलाव गेलेहैनो हायो बेखौनो आसा खालामदों आरो जोङो बयखौबो BCDC चेयारमेन बिथांमोनखौ खावलायदों बा बिथांमोना मोजांनिख्रुइ मोजां माने खेलाखौ जोङो गेलेहोनो हायो जाहाथे गरेश्वर समष्टिनिफ्राय माने जोबनाय खेलाखौ जों गेलेनो हायो बेनि थाखाय बिथांमोनखौ खावलायदों आरो बिथांमोना बे हिसाबैनो BCDC लेभेलाव हानायखिना बिथांमोना नारा-नाथा नाजादों जोङो मोजां खेल जाहाथे देखायनो हायो बेखौनो आसा खालामदों। बड'लेण्ड CEM काप फुटबल टुर्नामेन्ट गुबै खुंनाय थांखिया जाहैबाय जोंहा जिहेतु BTC ओनसोला गोबां खेल बा खेलाजों जोंनि माने जि ओनसोल
बे बिटिसि ओनसोलनि मानसिफोरा जथेस्थ' खेला गेलेनानै जोंहा रायजो बा माहारि माने स्टेट आरो नेसनेल लेभेलाव गेलेनानै जथेस्थ'खिनि जोंहा बान्था मोननो हादों आरो बे सुबिदाखौ जोङो आसामनिफ्राय जानानै गेलेनायाव जोंनि बड'लेण्डनिफ्राय मेक्सिमाम माने जिकुनु खेलाखौनो जोङो गेलेनानै माने जथेस्थ'खिनि बान्था मोननो हादों आरो जिहेथु जोंहा मोनसे गेलेनो हानाय केपासिटि दङ माने बड'लेण्डआव जथेस्थ' माने जोंहा सेंग्रा सिख्लाफोरा मोनसे खेलानि प्रति आग्रह आरो बे आग्रह हिसाबै जोङो सानदों माने माखासे जोंनि सुबुंफोरखौ बे खेलानि गेजेरजों जोङो भबिष्यतआव आवगायना लाना थांनो हायो आरो जिहेथु जोंहा मोनसे 2 बोसोर जाबाय माने भारतनि माहारियारि जि माने दुरान्ड काप बे दुरान्ड कापआव जिहेतु बिटिसि ओनसोलाव जोङो बेखौ मोजाङै खुंफुंनानै हरनो हादों 2 बोसोर बे 2 बोसोराव खुंफुंना हरनो हानायनि जि मोनसे नेरसोन बायदियै बे माने जोंनि दुरान्ड कापनि जाय बिगोमा जायफोरा बे माने खेलाखौ फाथियो बिथांमोना बड'लेण्ड ओनसोलनिफ्रायनो दुरान्ड काप गेलेनो हानाय माने खेला गेलेगिरि बे खेला गेलेगिरि माने सायख'नानै गेलेहोनो मोनसे सुबिदाखौ होदों आरो बिनि अनगायैबो जोंहा माने नर्थ इस्टआव जि माने 6 सिडुल इन्टार 6 सिडुल मोनसे काउन्सिल दं बे काउन्सिलफोराव माने जिहेथु जोंहा थांनाय बोसोराव बेखौ खुंफुंनानै मोजाङै मोजां खुंफुंनानै हरनो हादों दा बेनिफ्राय जोङो बुंनो हायो माने फुटबलखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मानसिफोरा रायजोफोरा एक्सेप्ट खालामदों माने आजावना लादों आरो बेखौ जोङो जोंनि देहाजों लोगोसे जोंनि जि माने लाइफ स्टाइल बा जोंहा फैबाय थानाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोर बे खेलाखौ गेलेनानै जोङो जथेस्थ' आवगायलांनायनि मोनसे सिमां नुहुरदों आरो जोंनि बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'आ बेखौनो आसा खालामदों जे माने गुबुन गुबुन लेखा फरायनायजों लोगोसे खेल धेमालिजोंबो जोङो जिहेथु आवगायलांनो हायो गावबा गावनि प्रतिभाखौ मोनसे देखायनो हायो केपासिटिखौ देखायनो हायो बेखौनो आसा खालामनानै बिथाङा नैबे फुटबल एकदम गामि लेभेलनिफ्राय आराम्भ खालामनो जायखौ जोङो VCDC होनना बुंदों बे गामि लेभेलनिफ्राय आराम्भ खालामनानै जोङो जाहाथे माने बिटिआरआव गेलेनायनि सुबिदाखौ मोनो आरो बिटिआरनि लोगोसे रायजो बा नेसनेल लेभेलाव फुटबलखौ गेलेनानै जों दावगालांनो हायो बेखौनो आसा खालामनानै बिथाङा नैबे बड'लेण्ड CM फुटबल टुर्नामेन्टनि खुंनायनि गुबै थांखिया बेखौ